tim मोननै जायगायावनो बेखौ आं खावलायनांगोन आङो साफा साफा बुंलांगोन नोंथांमोना मोननै टिमआव होनाय जाबाय खालायगाव रुपगाव दा बिरनाम नार्जारि टिम बिरनाम नार्जारि टिमाव जाहैबाय गितराज ब्रह्म सानसुमा नार्जारि सिमांसा नार्जारि बिष्णब नार्जारि बिरन ब्रह्म मोनथाय नार्जारि BJP नि जयेन जादों आरोना हाजो बसुमतारी अमित नार्जारि प्रसिना दैमारि चन्द्रना ब्रह्म हायना ब्रह्म सीताराम ब्रह्म बीना नार्जारि फानिचन्द्र दैमारि नार्जारि आनन्द दैमारि कानन दैमारि गनायथि ब्रह्म आब्रुसि ब्रह्म ब्रह्म रौथि ब्रह्म दैमायन्ति ब्रह्म अन्जालि नार्जारि नीलम दैमारि राजु दैमारि विमल दैमारि जाति नार्जारि गावदां ब्रह्म बर' ब्रह्म सिमां ओइ सिमां माने श्रीमती बिरबायना नार्जारि टिमाव दं जाहैबाय बिरबायना नार्जारि अन्जना ब्रह्म कल्पना ब्रह्म स्वप्ना नार्जारि लिनि ब्रह्म रनिता ब्रह्म रनिता नार्जारि टुनु बसुमतारी पुष्प ब्रह्म आशा नार्जारि सुमित्रा नार्जारि सहेला नार्जारि खन्थाइ ब्रह्म रीना नार्जारि शैला मुसाहारि सिरिना ब्रह्म सिरिना नार्जारि कालिनी ब्रह्म जेरिबी नार्जारि रंजिता ब्रह्म अनि ब्रह्म रिमना बिथांमोना गासै सेरफांगुरिनिफ्राय दा मानिफ्राय फैगोन सेरफांगुरि सबिता अधिकारी वीरेन अधिकारी लालसान राय देमारु राय सुभाष अधिकारी BJP नि जयेनायाव ओंखाम जासिगोन आरोना जों दा नैबेयाव बेदरजों उर्वशी अधिकारी जेराव थाखा दं बेयाव जों दं सेपाली राय एसे माबा होलाय माने दिनै मोगथाव नुबाय आरोना नै आदाखौ मा नाम लायो आदा अनलि माग आरोना नै माने दिनै BJP नि जयेनायाव मोनबाय आरोना मोगथाव लोगो मोनथाय नै ओंखाम जादों आरोना जोंनि ज'नो नायना लानो हागोन आरो नै औ जि गरम आरोना बोथोरा सोलाबाय आरो ओंख्रियाबो नै ना दं दालि दं गोथाव जादों ना औ दे माना दे बरगयारि हिउ बरगयारि राजु बरगयारि मामदारफोरा बिथांमोनखौबो फैनानै बिदिन्था ब्रह्म गामि गसाइ निस्ना बिजिनिसि गसाइखा बसुमतारी अनामिका ब्रह्म जोंसा नार्जारि धनेन बसुमतारी सुमित्रा बसुमतारी बिथांमोनखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय ब्रह्म उत्तम ब्रह्म गौरा बसुमतारी सोमगोर बर' सोमदोन ब्रह्म राजिब नार्जारि फुंखा नार्जारि कनेकेश्वर ब्रह्म प्रसेन ब्रह्म देरहासात ब्रह्म पार्थ ब्रह्म रुद्राम ब्रह्म लासित ब्रह्म कृष्ण ब्रह्म धनेश्वर ब्रह्म चक्रदेव बसुमतारी हाजि बसुमतारी ब्रह्म
बीजेपी भारत